5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आङो मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों। बे आपडेटआनो जाहैबाय PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना 28 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो मोनसिगोन। नाथाय गोदान जाय बिथांमोना गोदानै PM किसानखौ एप्लाइ बानायदों बिथांमोना बे PM किसाननि रांखौ मोनगोन ना मोना गोनो गोथो बेनि सोंलु जाबाय थादों। नोंथांमोना मा खालामनांगोन? बे PM किसाननि गोदानै नोंथांमोना एप्लाइ बानायनायफोरा PM किसाननि रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन? आरो जाय बिथांमोना PM किसाननि रांखौ आगोलनिफ्रायनो मोनबोबाय दंमोन नाथाय नोंथांनि राङा स्टप जानानै दंमोन, अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन? जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो आङो नैबे भिडिअ'नि गेजेरजों A to Z डिटेल्सआव फोरमायनानै खोन्थागोन। नोंथांमोना मा खालामबाथाय PM किसाननि नैबे 28 फेब्रुवारियाव सोनो लागा PM किसाननि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन गावबा गावनि बेंक एकाउन्टआव। गिबियावनो नोंथांमोना नायग्रोनांगोन नोंथांनि DBT। आङो बे DBTखौ नोंथाङा बोरै चेक बानायनो, जुदि नोंथाङा DBTखौ होबायमोनब्ला नोंथाङा बे DBT बेनो जाहैबाय, आङो बेनि सायाव गोबां भिडिअ बानायदों। DBTआनो जाहैबाय मोनसे सिस्टेम। बे सिस्टेमानो जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। गभर्नमेन्टआ नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्टयै फैसाखौ सोआ। नैबे DBT होननाय सिस्टेमनि जोहैसो नोंथांनि बेंक एकाउन्टआव गभर्नमेन्टआ रांखौ सोनानै होयो। बेनो जाहैबाय नोंथांनि आधारजों नोंथांनि बेंक एकाउन्टजों लिंक जानांगोन। अब्लानो नोंथाङा बे PM किसाननिल' नङा, जायखिजाया नोंथांनि गभर्नमेन्टनि स्किमाव एप्लाइ बानाया मानो नोंथाङा बे DBT कानेक्ट जायोब्ला नोंथांमोना बे गभर्नमेन्ट स्किमनि रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बे DBTखौ बोरै चेक बानायगोन जों बेखौबो नायगोन, आरो नोंथाङा बे DBTखौ बहा कानेक्ट बानायनो बेखौबो जोङो फोरमायगोन। नोंथाङा बे DBTखौ कानेक्ट खालामनो थाखाय जास्ट नोंथाङा गोदान बेंक एकाउन्ट बानायनायफोरा अलरेडि DBTआ कानेक्ट जाखायो, नाथाय पुराना एकाउन्ट नोंथाङा बानायदोंब्ला नोंथाङा बेखौ बेंकआव नङाब्ला नोंथाङा KYC होनानै बे DBTखौ नोंथाङा बानायनानै लानांगोन। आरो जाय बिथांमोना अलरेडि DBTखौ लिंक बानायबाय, नोंथांमोना आधार कार्ड पर्टेलाव थांनानै बे DBTखौ चेक बानायनो नायनानै लानो हागोन। दानिया जाय बिथांमोना DBTखौ गोदानै बानायनो सानदों, नोंथांमोना बेंक एकाउन्ट नोंथांमोना मोनसे इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक, नोंथाङा बे इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक होननाय मोनसे बेंकखौ नोंथाङा खुलिबाथाय बे इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंकआव अलरेडि बेयाव DBTआ कानेक्ट जानानै थायो। नोंथांमोना थाबैनो जाय बिथांमोना DBT बानायनो सानदों, कानेक्ट बानायनो सानदों, नोंथाङा इण्डियानि पस्ट पेमेन्ट बेंक IPBP होननाय मोनसे नोंथाङा बेंक एकाउन्टखौ खुलिना लाबानो नोंथांमोननि अलरेडि DBTआ कानेक्ट जागोन आरो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। आरो जाय बिथांमोना PM किसाननि रांखौ गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना रांखौ मोननो हागोन एबारनि किस्तियाव। मानो होनब्ला गभर्नमेन्टआ अलरेडि बेयाव 11 करोड़ खेतियकफोरनो गोदानै PM किसाननि एबारनि 16थि किस्तियाव 11 करोड़ खेतियकफोरनो बे रांखौ होगोन। आगोलाव होयोमोन 8 KR खेतियकफोरनो गभर्नमेन्टआ रां सोयोमोन, नाथाय एबारो बेखौ आरो गभर्नमेन्टआ 3 करोड़ खेतियकफोरखौ बारायनानै होबावदों एबारनि बाजेटआव। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों बिथांमोना चान्स दङ एबारनि 16 इनस्टलमेन्टआव नोंथांमोना रांखौ मोनफानो थाखाय। नोंथाङा जुदि गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथाङा ओरैनो एप्लाइ बानायनानै दोनबाल' जानाय नङा। गोबां मानसियानो एप्लाइ बानायदों। नोंथांमोना खौरां लानांगोन। गिबियावनो नोंथाङा चेक बानायनांगोन नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार्ड फार्मार, नोंथाङा बेयाव क्लिक बानायनांगोन। जोङो बेयाव क्लिक बानायबाय। नोंथाङा जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना नोंथांनि बेयाव आधार कार्डनि नाम्बार आरो नैबे नोंथांनि नैबेयाव केपसा नुदों, नोंथाङा नैबेयाव बक्सआव बहायनानै नोंथाङा बेयाव सार्च खालामनानै होबानो नोंथाङा जुदि गोदानै बानायदों, नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै, नोंथाङा बेयाव इजियावनो नोंथाङा नायनानै लानो हागोन। नोंथाङा बेयाव डाटाखौ नुगोन। जुदि नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जानानै दं, अब्ला नोंथाङा KYC होब्लानो नोंथांमोना 16 इनस्टलमेन्टआव नोंथांमोना रांखौ मोनफानो हागोन। जाय बिथांमोना गोदानै रां बानायदों, नाथाय नोंथांमोना नैबे डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जायाखैबा नोंथांमोना थाबैनो रिसेन्टलि नोंथांमोना एग्रिकालसार अफिसाव भिजिट खालामनांगोन आरो नोंथांनि प्रब्लेमखौ नोंथाङा
खोथानांगोन नोंथाङा एग्रिकालचार अफिसाव थांनांगोन। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों नोंथांमोना बे खामानिखौ मावबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना DBT नोंथांमोना होबायमोन नोंथांमोना आधार कार्डनि पर्टेलाव थांनानै नोंथाङा नायजागोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा DBTखौ बोरै चेक बानायो DBT EKYC आरो नोंथांनि लेन्ड शेडिं होननाय मोनसे सिस्टेमा मोनथामबो अन थानांगोन। अब्लानिया नोंथाङा सोनो लागा नोंथांमोना नैबे 28 फेब्रुवारियाव नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। आङो बे भिडिअखौ जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों रां स्टप जानानै दं बिथांमोननि थाखाय आरो खेबसे लाबोबावनाय जाबाय जाहाथे बिथांमोनाबो PM किसाननि रांखौ मोननो हायो। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।